खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 7 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखरनि आंगो सुबुङानो सुथुर जागोन, गोसोआव गोबां दुखु मोनगोन, जेंना गोनां सान। वृष राशि गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन, बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन, मोजां सान। मिथुन राशि मावनो लानाय खामानिफोराव देरहासार जानो हागोन, गोसोनि साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, गोजोननि सान। कर्कट राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा, गोसोआव लानाय सिमांफोरा फैमाल थांगोन, गोसो हमथाना थानाया गोनां। सिंह राशि नखरनि जेंनाखौ लानानै जिंगा सिगोन, साननायजोंनो साना बारलांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। कन्या राशि फंबायनि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, नखराव सुखु गोजोन आरो अनज्लायनाय फैगोन, रंजा खुसियै साना बारलांगोन। तुला राशि सोरजोंबाफोर गोरा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआव दुखु मोननांगोन, जेंना गोनां सान। वृश्चिक राशि गोसोआव गियाननि सानस्रिया जायगा लागोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगाखांनाय मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। धनु राशि गावनि आंगो लोगोफोरजोंनो सोमोन्दो नागारलायनाय जानो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम, हेंथा गोनां सान। मकर राशि खाबु गोनां सान, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन, नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। कुम्भ राशि फुजा फाथाल होयोब्ला साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन, साना गाहामैनो बारलांगोन। मीन राशि माबाफोर निदान खैफोद नुजाथिनो हागौ, गावनि आंगोफोरनि खोथा खोनासङोब्ला गाहाम जागोन, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय, गोजोन्थों। ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेन'ग्राफि 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year कर्स, सिविं टेक्न'लजि 1 year कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।